आयो लामा माने जाथारा आयो लामाया मा जाबावगोनथाय हनै गोलैहां आयै गोलैना आयो लामायानो जाथारा लामा माने साफा जानांगौ बियो पाका जानांगौ दाथ' आङो फानलु बारियाव हांनो नामायदों दा मोनहैसिगोन दासो फानलु बारियाव फैबाय बिनि फानलु बागानखौ नायफैदों आरो आंखौ लिंफैदों बियो माबा ब्लग बनायनांगौ होननानै आंखौ लिंफैदों बिनि फानलु बागानखौ नायनोबा ओइलाय बा बिराद दामान बेसे समायना फानलु बागानाबो बेसे समायना नायनो मोजां नोङो मा खामानि मावदोंमोन आङो फानलुआव दावबायहोदों सानसेयाव बेसेबां मोनो न'आव आं गाव गायनिसो गावगायनि फानलु बेनिफ्राय मावनाया बेसेबां टाइमाव जोबगोन बिसोरो दायो 3टासोआव जोबगोन आंनिया खैजोन सोर मावदों आं हारसिं सासे मानसि लोगो गैया रावबो गैया माथो ओरै सानै बे बेलेगनिसो आरो बैलाय दावबायहानो बेबो बेलेगनि दा फानलुआलाय गोदोर जादोंना फिसा जादों गोदोरबो जादों जागा गोदोर दाथ' फिथाइ थायाखै फिथाइयानो थाइबाय दा माथो खायफा बारहांदों बेयो सेरसेयाव बेसेबां दाथ' माहा मिथिबावनो दा उनावसै दा बे फिथाइ जानानै खानानै माहा फानलांगोन बेखौलाय बेफारि हायगोन बेयाव नंगौ बेफारिफोरा नामायफैयो कन्टेक्ट खालामहरनांगोन फानलु खादों लांफा होननानै होमबालाय बेहा फानलु गायनाया बिराद मोजां जेबो फानलुआसो आरो जेबोआनो दामानो खमायाखै दामासो बारायदों आरो दामाबो बारायदों आरो फानलुनि दामाथ' खमायाखै बारायदोंसो नंगौ नङा बारायदोंबाबो बारायनायासो मोजां नै बिनि मालिक आरो बेबो मालिकनो बिनिया मफसिन बिया गासिबो आंनि बिलाय बेनो बिनिया जाबाय बिनि गासिबो नोंनिया बे फानलु गायनाया खै बिगा दं आंनिया बेयाव 2 बिगा दङ बे हायालाय फारा ना नोंनि माबा बियो खायखालास नंगौ बोसोरसेनि मालिकनो बेसेबां होनांगोन फारा नङा 1000 बिगा बापारे नंगौ होमबालाय मालिकनो हाया मालिकनो फोथाराव नांगोन हानि नारा बेथ' हायाथ' मालिकनिसो नोंनि नङा मालिकनि नब मालिकनि सोर नब ओइनि बै नब मालिकनि दासो मिथिदों बे हानि मालिकआ नबसोनो दाथ' नोंबोथ' बायनासो लानांगोन बे हाखौ बायनांगौमोन मानो बायासै फैसा गैयाबालाय माहा मोननो नोंहा आरो बे फानलु गायदों मोनगोन थाखा फैसा मोनगोन बे जानाय लोंनायावनो सेस आरो नोंहाबो साहा बागान दङ दा माथो 4 बिगाल' दङ आरो नोंलाय दंफांबो दानोमोन माथो दंफांबो फानोमोन माथो बेफार खालामोमोन गैला दंफां गैला खामोन जाला नंगौ मानि थाखाय दाननो मोनला नंगौ फरेस्ट हमो नोंहा आरो लाइसेन्स गैयादां बेनिखायसो नोङो लाइसेन्स बानायनासो लानांगौमोन नोङो मानो लायासै थाखा गैयाबालाय माहा लाइसेन्स होनो बेबायदि लाइसेन्स लानांगौमोन बेबायदि लाइसेन्स होआ दंफां दाननायनिखौ बेबायदि लाइसेन्स लानांगौमोन बेबायदि लाइसेन्सखौ होआ दंफां दाननायनि नंगौ होमबाला बे थाबाला खम आरो माइखौबो बुंहैदो र' दाथ' जों बेखौ खबरा लानाया जोब्बाय दाथ' मा खालामनांसिगोन दा आरो बेफोरखौ सोर सानैखौ लाहैदो आरो फानलु बागान लानोसै आरो ब्लक लालायनोसै दा मा खालामनाय जायो
बिथिंबो दङ नै फानलु बागान Silabra. बेमारखौ खिथि बेमारखौ बेमार बेसे समायना फानलु बागान बेसे समायना नायनो मोजां बा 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 वाव मासे समायना समायना फानलु बागान बिनि मालिकआ सोर अ फै बे मालिकखौ नायलायनोसै मोजां Ha? 2 biga. खै बिगा दङ 2. 2 बिगा 2 बिगा दङ खैथासिम मावो खामानिया खैथासिम Sarita. सारिता फुंनि खैथानिफ्राय मावो Pungni 8-5. 8टानिफ्राय सारिता गासैजों खैला हांखो Daya. गासैखौ हमनाङालै बिगा जमादों Joma. ओइ Joma 5 biga. जमादों 5 बिगा गासैजों मोजां खै हाजार हांखो Tangnaya. फोथार खांनाया गायनायफोरा Tangnaya. 5 बिगा नङा 30,000 ओमफ्राय दावाया मा होयो बेफोराव दावाइफोरा Ha? दावाइफोरा मा होयो मा दावाइ होयो फानलुफोराव दावाया Urea. ओमफ्राय MOP. अ Powder. पाउडार आरो DP. अ गासैखौबो होयो माबायदि जायो Dana. बेफोर इउरियाखौ होनानै माबायदि जायो Beria. 1 number. एक नम्बर आरो बै एम्फौ जानायफोर दावाया माबायदि होयो Empu Zanaya. Bikasas. 1 number. दाथ' फानलुफोरा बिलाइफोरा हामा जादोंना जायाखै खायसे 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 हामा जादों माथो मा होबाला गागोन माथो हामा जानायालाय ओला